जोङो बयबो रादाबनि जायफोर सफैनो हादों बेवहाय बे चेनेलफोरनिफ्राय दा बिथांमोनखौ जों बयखौबो साबायखर बावबाय आरो बेजों लोगोसे जों दिनैनि जिहेतु जों सुंद' हाबाफारि दुलाराय बाथौ फोनांजाब आफादनिफ्राय जे लादों गोथार बाथौ सानखौ फालिनायाव दिनै जे माग दाननि नैथि मंगलबार बे माग दाननि नैथि मंगलबाराव जों गोथार सान बाथौ सानखौ सुंद' जों दसेनि हाबाफारिजों फिरफिला बिर होनायजों फोजोबनो होननानै जों हाबाफारिखौ लादों। दा बेवहाय जोङो गुबुन गुबुन बोसोरनि बादि जों बेखौ गोबां हान्जाफोरखौ लिंहरनानै बाव रेलि खालामनो जोङो लायाखिसै। समनि एसे आंखालाव जोङो गुसुङैनो नैबे दिनैनि बाथौ सानखौ जोङो थिलेबलेबै जोङो सराइबिलावनो जोंनि जे बाथौ कमप्लेक्स बाथौ थानसालि बे बाथौ थानसालियाव लानाय जादों। दा बेवहाय जोंनि नैबे ओनसोलनि गसाइगाव ओनसोलनि जेसेबां बाथौ हान्जा दङ जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफाद दुलाराय बाथौ महासभा आरो गुबुन गुबुन गासै जेसेबां दं सोरजिगिरिफोरखौ लानानै बेबादिनो गासै जोंहा 10थासो बाथौ हान्जाया बेवहाय लोगो लादों। जों फिरफिलाबो बिरहोखांबाय। दा जिहेथु जोंनि थांखिया बे दुलाराय बाथौ फोनांजाब आफाद दानायनि थांखियानो जादों जोङो गासै बाथौखौ जेसेबां बाथौ दं मानसिफ्रा हयथ' 62 सोरबा होनो 36 सोरबा होनो 86था बाथौ दा बे गासै बाथौ हान्जाखौ जों ज' खालामनानै जों जाहाथे जों बयबो बाथौ होननानै जों बुंहोनो हायो बेबादि मोनसे गोसोखौ जों लाबोनो हायो। दा बेनि थांखियैनो जोङो बे दुलाराय बाथौ फोनांजाब आफादखौ दादों। दा बे दुलाराय बाथौ फोनांजाब आफाद अल बाथौ कअर्डिनेसन कमिटिया गावनि सिबिनाय खान्थि गैया। गावबा गाव सोरबा बुलि बाथौआ बुलि बाथौयै फुजिगोन, सोरबा हयथ' बिबार बाथौआ बिबार बाथौयै सिबिगोन, सोरबा रुफामणि बाथौआ रुफामणिजों सिबिगोन, सोरबा नारायण ब्रह्म बाथौआ नारायण ब्रह्म बाथौजों सिबिगोन। खिन्थु जों जाहैबाय बे गासै बाथौखौ जों जाहाथे ज' जों खौसेथियै जों बाथौ होननानै बुंनो हायो। जोंनि थांखिया बेल'नो आरो दा जोङो बेवहाय जोङो एसे जोङो गोग्गानाय मोनदों। जों बे जोंनि ओनसोलाव गासै 26थासो बाथौ दङ। 26 बाथौ हान्जा मोनबाय जों। दा बे 26 बाथौ हान्जाया बोसोरफ्रोमबो जोङो बाहागो लायो। देग्लाय जोंनि एसे समनि आंखालाव जों माखासेखौ हांख्राय हरनो हायैयाव जोंनाव गासै 10थासोल' बाथौ जोङो ज' गासै 11था जायो। दा बेजों जोङो बेवहाय देग्लाय खुंनाय जादों। दा जोंनि हाबाफारिया जोंना गुसुङैनोल' जों फिरफिला बिरहोखांबाय। फिरफिला बिरहोखांनानै जों एसे सावरायनानै बेखौ फोजोबगोन आरो जोंहा जेबो हाबाफारि गैया। बेनिफ्राय जों रायजो राजाफोरखौ गुबुन बोसोराव खावलायनाय बायदि जाहाथे दिनैनि बे सानाव गावबा गाव बाथौसालियाव हाबनानै एसे हयथ' दुगैस्रि लोबस्रिनो गावबा गाव बाथौआव जाहाथे गासा सावनानै जाहाथे आर'ज गाबो बा खुलुमो बेखौ जोङो बयखौबो गासै बाथौआरिखौ जोङो खावलायनो थाबाय आरो बिथांमोनखौ जोङो बिदिनो जोंनि बाथौ सानखौ फालिनो थाखाय जों हांख्रायबाय आरो जोंनि जेरै जोङो 2028 मायथाइनिफ्रायनो जोंनो बिटिसिआ बे समाव रेस्ट्रिक्टेड हलिडे होदों। 2018 मायथाइयाव जों जेब्ला जोङो दुलाराय बाथौ फोनांजाब आफादखौ दायो बे समाव बिटिसिनिफ्राय रेस्ट्रिक्टेड हलिडे होदों बोसोरसेया। बिनि उननि बोसोरनिफ्राय आसाम गभर्नमेन्टआ जोंनो बेखौ फुरा बन्द' होबाय आरो गोथार बाथौ सान होननानै स्टेट हलिडे होबाय। दा गतिके जों बे स्टेट हलिडे मोननायाव जों सोरबा मंगलबार सोरबा बुधबार सोरबा समबार लायालाबानो जों बाथौ साना जिहेतु जोंना नैथि मंगलबार जोङो माग दाननि नैथि मंगलबार लाबाय। जों बेखौ जों बयबो गनायनानै जोङो बेखौ दिनै फालिदों आरो हयथ' गुबुन सिबिनायनि खान्थिया गुबुन खिन्थु गुबुन खान्थियै सिबिब्लाबो जों दिनैनि बाथौ सानखौ जों बाथौ सान होननानै बयबो गनायनानै लानानै जों बेखौ सिबिगोन आरो बाथौ धोरोमखौ बुहुमाव गोसारनांगौब्ला माबायदि खामानि मावलांनांगौ बेनि सायाव सारा मा फोरमायगोन? जोङो बाथौ धोरोमखौ जुदि बुहुमाव गोसारनांगौ जों जौगासार जुदि खालामनांगौब्ला आरो जों बेखौ जोङो खौसेथिखौ लाबोग्रोनांगोन।
जों खौसेथिखौ लाबोनांगोन खौसेथि लाबोआलाबानो जों जुदि एना एनि जानानै जों फिसा फिसौ बाथौ हान्जा दाबाय थायोब्ला जोंनि गेजेराव खौसेथिया जानाय नङा आरो जोंनि गेजेराव जोङो एना एनियैनो जोंनि बाथौ धोरोमा जों जोबगोन बाथौ धोरोमखौथ' फोजोबनो हाया जे बबेबा मोनसे थाखानायखौ जों जोबनांगौब्ला हयथ' दाहालागै इसेबां जोंनि मानसिफोरखौ सोरखौबा हयथ' अजाफोरखौ बुथारदों मादों बे बाथौ धोरोम सुंथानायाव थेवब्लाबोथ' जोबाखै दिनैसिम बे मिरु जिरयब्लाबो थांनानै थाना दं एसे गोगोमसो जादों गतिके जों सानदों जे बाथौ धोरोमखौ जों फोसाबफिननांगौब्ला एसे फेहेरसिननांगौब्ला जोंनि बे दानि जे लेखा गोरों मानसिफोर एसे दानि जे सेंग्रा जाहिला मानसिफोर बिथांमोना बे बाथौ धोरोमाव हाबनानै बाथौ धोरोमजों लोब्बा लाखानानै बिथांमोना बेनि बागै बिथांमोना रिसार्च खालामनांगौ स्टाडि खालामनांगौ धोरोमखौ फेहेरनो थाखाय माबोरै जोङो जोंनि आबै आबौमोना जोंनि आजै आजौमोना जों बोरै बेखौ फोथांनायाव बेखौ बोरै फोसावबोदों दा बेखौ बिथांमोना हयथ' नोजोर होनानै एसे स्टाडि खालामनानै रिसार्च खालामनांगौ जोंनि गुबैया मा गुबै धोरोमा मा बेखौ जोंथ' होनो जोंनि बर'आनो जोंना बाथौआनो बर' होननानै जों बुंनो हायो दा जिहेथु जोंनि जे खेराइ जोंनि जे दानि जे जों मोसानाय बर'नि मोसानाय मुसुरनाय गासिबो जोंनि बाथौ धोरोमनि बे खेराइनिफ्रायसो सफैखानाय गतिके जों बेखौनो गुदि धोरोम होननानै जों बेखौ फेहेरनो नाजानांगौ आरो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि जे लेखा गोरों मानसिफ्रा दा आवगायबोनानै बेखौ एसे जौगाहोनायाव मदद होनांगौ आरो होमब्लासो जों जौगाहोनो हागोन बाथौ धोरोमखौ